हेलो एवरीवान खुलुमबाय गासिखौबो आंनि चेनेलाव बरायबाय लोगोफोर आं दिनै मोनसे आरो गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनैनि भिडिअआनो जाहैबाय दिनैबो आं मोनसे गोदान रेसिपि लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनै आङो दाउ बेदर संनो नागिरदों बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामगोन आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायलांगोन होननानै बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांबाय थादो आरोना ओमफ्राय आङो अलरेडिहाय दायो दिनै बेदरखौहाय सारायाव रुखाबाय रुदों आरोना एसे बेनिफ्राय नै बानलु सामब्राम रेडि खालामबाय देनोसै आङो बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थादो आरोना आंनि भिडिअखौहाय नै रुनाया जाबाय जोंनि फिसा खालामलायला एसे लदायलायदोंमोन जाना थिखांसै आङो बेयावहायनो थिखांफिनसै नै गाइस रेडि खालामजोबखाबाय आङो गरम आरोना गोलोमदो बेदरखौथ' रुखांखाबाय ओमफ्राय नै पियाज बानलु सामब्राम जिरा सब रेडि खालामखाजोब्बाय ओमफ्राय दायो आङो एवनोसै स्टार्ट खालामसै नै सारायखौ जानबाय एवनोसै आरोना आङो दायो हाँ ये क्या है Mama. Hei dari थांलायबा Tunggu singgah, ye. Tunggu singgah? Oh. Ye, आं मिथियाना बिदिखौ बा Ayo. Bersihkan. मिस्ट्रिया Bersihkan. जासिगोन
싱글. Hi guys, noni kamani arana. 엄마 제가 노반 가시는 Lo buat luang di sana, building luang di na. 엄마 봐봐라 노반 엔도 너 Dia thap deh tok tak. 엄마 노반 엔도 날 엄마 Hai 제가 ya. 노반 엔도 날 땡큐래 그분 Kuru hol tok tai dangor kuru ase na. Itu tinta he. Eta kuru saidi sarita soman hobo. Itu sarita ase na. Yate tinta hole suktu kuru hobo tu. Hey guys, जोंहाबो न' लुहांदो आरोना ओमफ्राय नै दक्टादो थाबदों न'नि खायसेया बेखौनो दोथाबगासिनो आरोना दक्टाखौहाय न'आवहाय न'निनो दंफांमोन हाखावदो ओरैनो थाइजौसो ओरैनो आरोना गोरा मोजांथ' नंखाया दक्टाया बिदि थाइजौनियाथ' मोजां जाखाया थेवबो ओरैनो जासाबनाय ओरैनो एसे खाथि साबनाय आरोना दंफां न'नि थाखानायखाय थाइजौ दंफांखौनो हाफायनानै बानायदो आरो एमखागोनथ' आरो बे तक्तायालाय मुवा मोजां जानो थाइजौआलाय ना लोगोफोर मोनबाय आरोना खांबाय दायोहाय जानोसै जानायखौ लाथ'ला बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो प्लिज कमेन्ट खालामना खोन्थाहरदो ओमफ्राय नायनानै मोजां मोनोब्ला लाइक आरो शेयार खालामना होदो आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदान नायदोंब्ला साबस्क्राइब खालामदो अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन नेक्स्ट गोदान भिडिअजों लोगो मोनफिनजासिगोन बाय बाय